क'क्राझाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय 14थि सेनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिपआ गाहामैनो जोबलांबाय। बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों आसाम सफ्टबल एसोसिएशनआ क'क्राझाराव खुंफुंदोंमोन। माहारियारि थाखोनि 14थि सेनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिपखौ बे गेलेनाय बादायलायनायावनो हादरनि गं 13 रायजो फारियै आसाम, वेस्ट बेंगल, राजस्थान, पान्जाब, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, झारखंड, गोवा, दिल्ली, छत्तीसगढ़ आरो कर्नाटक रायजोनिफ्राय बाहागो लाफैदोंमोन। गेलेनाय बादायलायनायजों लोगोसेनो बायदि बायदि हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिखौबो लाफानाय जादोंमोन। बेबादिनो दिनै मोनाबिलिनि समाव जोबथा गेलेनाय बादायलायनायाव खुंफुंनानै बायदि हारिमुआरि दिन्थिफुंनायजों 14थि सेनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिपआ थुंगियो। 14थि सेनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिपनि जोबथा बादायलायनायाव हौवासा हानजानिफ्राय पान्जाब आरो महाराष्ट्रनि गेजेराव गेलेनाय जायो आरो पान्जाबआ देरहासार जायो। फारसेथिं हिन्जावसाफोरनि जोबथा बादायलायनायखौनो गेलेयो आसाम आरो पान्जाब हानजाया आरो बे गेलेनायाव आसाम हानजाया देरहासार जायो। गोजोननि न'खराव क'क्राझाराव 3, 4 आरो 5 डिसेम्बर 2023 भारतनाङारि खुंगा 14थि सफ्टबल बेयाव बादायलायनाय जादोंमोन आरो बेयाव अल इन्डियानिफ्राय बा भारत नांनिफ्राय गासै 13 रायजोआ बाहागो लादोंमोन। बेवहाय वुमेन आरो मेन मोन्नैनिबो सिनियर लेभेलनि मेनाव पान्जाबा चेम्पियन जादों आरो वुमेनाव जोंनि आसामा चेम्पियन जादों। जोबोद गोजोननाय मोनदों बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आरो जोंनि बिटिआरआव गोजोन फैनायनि उनाव गोबां हाबाफारिफ्रा बेहाय खुंजागासिनो दङ। बिसेसकय गेलेनायनि गोबां बिथिंखौ जों बेहाय खुंबाय आरो दिनै नैबे सफ्टबलखौबो जों बेहाय खुंनानै जों बिथांमोननि बा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गेलेगिरि बिथांमोनखौ जों बरायनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। जथेस्थ'खिनि मोजां जादों आरो बे गेमा जोंनि थाखाय एसे गोदान, नाथाय नैबे गेमनि गेजेरजों बा नैबे 14थि हादरनाङारि बे बादायलायनाय खुंनायनि उननिफ्राय जोंनि बिटिआर ओनसोलाव बे गेमखौ मोनथिगोन। जथेस्थ'खिनि मोजां आरो बे गेमखौ जों इयुननि समाव जोंनि बिटिआरनिफ्राय सहजुग खालामनानै बे गेमखौ जोंनि बिटिआर ओनसोलनि गेलेगिरि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर खाबु होनो थाखाय जोङो थांखि लागोन। गोबां रायजोनिफ्राय बाहागो लादों बेयाव वेस्ट बेंगल, गोवा, पान्जाब बेबायदिनो गुबुन गुबुन गासै 13 रायजोआ बेवहाय बाहागो लादों आरो गासैबो नेशनेल लेभेलनि प्लेयार आरो माखासेया इन्टारनेशनेल लेभेलसिम गेलेनाय। दा बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों खुंनानै आरो आं अल इन्डिया सफ्टबल फेडारेसन, आसाम सफ्टबल एसोसिएशन बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों बे गेलेनायखौ जोंनियाव खुंनायनि थाखाय आरो बिसेसकय जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि हेफाजाब आरो बिथांनि बिथोन बायदि बा बिथांनि सानखांथि बायदि जों बे गेमखौ बे क'क्राझारनि हायार सेकेन्डारि फिल्डआव जों खुंनो मोनदों आरो बिनि थाखाय बिथांनिसिमबो आं साबायखर जासियो। वुमेन आरो मेन আমাৰ কক্ৰাঝাৰ দ্য চিটি অফ পিছত 3 তাৰিখৰ আজিলৈকে অনুষ্ঠিত হৈছিলে আৰু ইয়াত 13খন ৰাজ্যে অংশগ্ৰহণ কৰিছিলে। আমি অনুষ্ঠিত কৰিবলৈ প্ৰায়ত সুখী হৈছোঁ। ইণ্ডিয়ান সফটবল ফেডাৰেশ্যন তেখেতসকলক ধন্যবাদ যাচিছোঁ, সফটবল এছ'চিয়েশ্যন তেখেতসকলক ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু এইটো আমাৰ কাৰণে বিটিআৰ এটা নতুন গেম নিচিনা হৈছে, মানুহ গম পোৱা নাছিলে আৰু ইয়াত গেম অনুষ্ঠিত কৰাৰ পিছত আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ খেলাড়ীসকল বা আমাৰ ৰাইজ বা শুভ আকাংক্ষীসকলে আৰু পিছলৈ আমি এই গেমখন আমাৰ বিটিআৰত ইনট্ৰডিউচ কৰিবলৈ আমাৰ খেলুৱৈসকলক সুবিধা কৰি দিবৰ কাৰণে আমি প্ৰচেষ্টা কৰিছোঁ। মেনত চেম্পিয়ন হৈছে পাঞ্জাব আৰু ওমেনত চেম্পিয়ন হৈছে আমাৰ অসমৰ মানে হোষ্ট টিমে। গতিকে বহুত টিম মই কংগ্ৰেচুলেশ্যন আৰু সকলো ষ্টেটৰ অংশগ্ৰহণ কৰা সকলো টিমক যাচিছোঁ আৰু ধন্যবাদ যাচিছোঁ। नेशनेल चेम्पियनशिप 2023 जे बादायलायनाय बेयो सानथामनि हाबाफारिजों जोंनि हाबाफारिया जाफुंदों आरो बेखौ खुंफुंनो थाखाय मोनसे बानजाय आफाद दानानै लादोंमोन। दा दिनै बे सानथामनि जे हाबाफारि खुब गाजा गोमजायै बेयो मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो जे हौवाफोरनि जे जोबथा फाइनाल बादायलायनाय बाव पान्जाब आरो गवामोन आरो दायो पान्जाबा देरहानो हादों आरो हिन्जावसाफोरनियाव
आसाम आरो पान्जाब बेयाव जोंनि आसाम हस्ट बे टिमा देरहानो हादों बेयाव बांसिनानो जोंनि बर'फोरासो आसामनिया हिन्जावसाफोरनि जे जोबोद मोजां मोनदों दिनै जे बाहाय जायगायावनो स्टेट लेभेलनि फुटबल चेम्पियनशिप जाफैबाय आरो हिन्जावसा बेवहाय देरहानो हादों थ' बेयो जोंनि थाखाय मोजां दायो गोबां कान्ट्रिया गेलेयो आरो बेबायदिनो आसाम जोंनि नैबे जे बादायलायनाय बे बादायलायनायाव गासै 13 स्टेटआ बाहागो लाफैदोंमोन दा बावै मोजां मोनसे थासारि मोनलांदों बिथांमोना गेलेनायनि आरो रायजो राजाफ्रा जे थुलुंगा होफैदों नायफैदों अनसायफैदों बेखौ बाहाय गोबां सकबल फेडारेशननि जेनेरेल सेक्रेटारि डक्टर रश्मि बिथाङा दाख्लैनिफ्राय फैनानै दङ बिथांजों लोगोसे जेसेबां नेशनेल सकबल फेडारेशननि बिबानगिरिफोर दङ नेशनेल इन्टारनेशनेल रेफारिफोर बाव फैदोंमोन बिथांमोना मोजां मोनदों जे क'क्राझाराव मोजां मोनसे गेलेनायनि थासारि बिथांमोना नुलांबाय आरो क'क्राझारनि जे माने आसामनि जे टीम बे टीमाबो गमामायैनो मोजां गेलेगिरि जेराव माने नेशनेल प्लेयारफोर दङ थ' बेखायनो बिथांमोना बुंदों जे सानसे बे आसामनि जे टीम बे टीमाबो इन्टारनेशनेल मोजां गेलेगिरिफोर जानो हागोन बेखौ बिथांमोना दिनै फोरमायदों जे मोजां गेलेगिरिफोर दं होननानै जुदि आबहावा मोनोबा मोजां कचिं मोनोबा जोंनि बेयाव जायफोर गेलेदों आसामनि जानानै बेयो बांसिनानो जोंनि बिटिआरनि प्लेयार्स क'क्राझारनि गोबां प्लेयारफोर दङ बिथांमोननिखौ नोजोर होनानै बिथांमोना मोजां गेलेनो हागोन बहुत ही अच्छा लगा मैं जब कोकराझार आ रही थी मुझे कोई नॉलेज नहीं था बोडोलैंड के बारे में कोकराझार के बारे में लेकिन यहाँ आकर जो सब कुछ हमने सीखा कल्चर के बारे में इतने अच्छे लोग हैं सब इतने विनम्र स्वभाव के और प्यार वाले बहुत ही हमें प्यार मिला रिगार्ड मिला और मुझे बड़ी खुशी है कि यहाँ इतनी पीस है और खेलों को इतनी महत्वता दी जा रही है सरकार द्वारा भी काउंसिल द्वारा भी उस चीज़ ने हमें बहुत खुशी की क्योंकि मुझे नहीं लगता इंडिया में कहीं पर किसी स्टेट में इतनी सपोर्ट मिल रही है काउंसिल से और गवर्नमेंट से जहां जितनी यहाँ मिल रही है तो इसलिए मैं धन्यवाद करती हूँ सरकार का भी काउंसिल का भी कि इतनी सपोर्ट दी चौकबॉल की गेम को और बहुत ही अच्छा ऑर्गेनाइजेशन हुआ एंड आई एम टेकिंग अ पीस ऑफ कल्चर विद मी right so as you can see I will always love to wear this traditional dress looking beautiful way thank you I think आपने एक दो जगह थोड़ा सा जो जितने भी घूमे तो क्या देखे क्या मैं तो यही कह रही हूँ मुझे बड़ी खुशी है कि देखिए गेम के माध्यम से हम सब एक हो जाते हैं और हम अगर हम शायद मैं अपने आप में असम घूमने आती तो शायद गुवाहाटी घूमकर चली जाती कभी कभी नहीं आई थी लेकिन जो हम नेशनल पार्क गए वहाँ पे हमें अपॉर्चुनिटी मिली गोल्डन लंगूर देखने की जो कि एक एंडेंजर्ड स्पीशीज है और हमें इतने ढेर देखे एलिफेंट देखे और जो घना जंगल देखा मेरे जीवन का वो पहली बार ऐसा जंगल देखने को मिला मुझे एनिमल्स की खुशी तो हुई पर जंगल की भी तो जो असम की नेचुरल ब्यूटी नेचुरल सारा वो देखा मैं टूरिस्ट बनकर कभी नहीं देख सकती थी क्योंकि यहाँ लोकल्स के साथ देखा और लोकल्स का खाना खाया तो वो हम शायद एज टूरिस्ट आते हैं तो हम डोमिनोज खाकर ही चले जाते हैं नहीं तो KFC खा के चले जाते हैं जो एक जो फूड है आपने कौन सी वाला टेस्ट किया मैंने तो सभी किया और लोकल चिकन फिश और जो ये आपका राइस करी बहुत अच्छा लगा हम भी बनाते हैं पर हम बेसन की बनाते हैं तो यहाँ अलग सी चीज़ लगी राइस करी और मिष्टी दोई तो बहुत ही स्वाद लगी वो उसकी मिठास लेकर जा रहे हैं साथ में हम फिर से आने का मन होगा कि नहीं? हाँ बिल्कुल है मैं इस बार ही मेरे हस्बैंड साथ नहीं आ पाए तो मैं तो अशोक जी को बोलूँगी कि हम फिर से आएंगे उनको लेकर और मैं तो पहले भी कह रही थी कि ये बोल रहे थे कि जब तक हम दोबारा करेंगे प्रेसिडेंट साहब बोल रहे थे मैंने कहा नहीं हम आपको 1-2 साल बाद ही द रिवॉर्ड ऑफ गुड वर्क इज मोर वर्क तो हम तो आपको 1-2 साल में दोबारा जिम्मेवारी देंगे और तब तक गेम रिकॉग्निशन हुआ होगा तो हमें हर तरफ से और सपोर्ट मिल पाएगा इस गेम के लिए थैंक यू सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि
मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।